लोगोफोर मा एबसुआ आरोबाव गावस्राबावनोसै मा एबसुआ राजखान्थि हान्जा UBPF जों थोंजोङै सोमोन्दो लाखिगासिनो थादों मा एबसुआ UBPF जों थोंजोङै लाखिनाया बर' हारिनि थाखाय खहा गोनां मा एबसुआ UBPF हान्जाजों थोंजोङै सोमोन्दो लाखिनायनि थाखायनो एबसुआ आरोबाव गावस्राबावनो थांगासिनो दं मा नोंथांमोना बेबायदि सानो नामा जाबायदि राजखान्थि हान्जायाव गावस्रानाय जायो आलादा आलादा जायो पार्टी सोलायलायनाय जायो बेबायदिनो जाय राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो लाखिगोन बिबो गावस्रानो गोनां जायो मा बे बाथ्राया सैथो मा एबसुनि दैदेनगिरिफोरा थारैनो UBPF हान्जाजों बा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरजों सोमोन्दो लाखिनाया मोनसे गोरोन्थि बा इनाय बा खहा गोनां मा एबसुआ थारैनो राजखान्थि हान्जाफोरजों सोमोन्दो लाखिमारनो नाङा मा बे बाथ्राया सैथो थारैनो गनायथाव जों नुदों जे एबसुखौ राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो लाखिबाय थानायनि थाखाय गोबाङानो गाज्रि मोनदों एबसुखौ हामा मोनदोंनो मानसिफोरा बेबायदि माखासे बाथ्रा ओंखारबाय थादों मा BLTआ जेब्ला BTCखौ लाबोदोंमोन बै समाव BLTनि बाखि दैदेनगिरिफोरा गुबुन राजखान्थि हान्जाफोरजों सोमोन्दो लाखियाखैमोन नामा दिनै जों नुदों बिटिआर सुक्तियाव मोनसेल' हान्जा गैया NDFBआबो दं एबसुआबो दं आरो गुबुन गुबुन हान्जाबो दं थारैनो बे मोनसे मा राजखान्थि इस्युआनो आं मोनसे बाथ्रा सोंनो लुगैदों मा पलिटिक्स माने राजखान्थि माने जास्ट इलेक्शन गेलेनाय देरहानाय भट होनाय MLA जानाय MP जानाय EM जानाय GM जानाय MCLA जानाय बेबायदिल' नामा नोंथांमोना बेबायदि सानो नामा जुदि सानोबा नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर आरो आंनि सोंनायनि एन्सारखौबो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों लिरबानो जाबाय मोनसे बाथ्रायाबो सैथो जे UBPF हान्जायाव माखासे एबसुनि सेंग्रा सिख्लाफोरानो दं आरो जों नुदों सम सम जे एबसुनि मानसिफोरा जाय एबसु थानानैनो UBPFनि बा राजखान्थि हान्जानि मानसिफोरजों माखासे सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायबो जों नुनो मोनदों बे बाथ्रायाबो सैथो नाथाय नोंथांमोना सुक्तिखौ मोजाङै फरायना नायबा नुगोन गामि दाजाबनाय थिसननायानो जा सिमा बारायनायानो जा बिटिआरनि बा बायदिसिना बेबायदि BTCनि माखासे इस्यु बिटिआरनि माखासे इस्युआव एबसुखौ लाफानानैसो जाहैदों सुक्तिया स' एबसु गैयालासेनो BTCआव बिटिआरआव जेबो मावनो हाया स' बेबायदि बिथिङाव एबसुनि मानसिफोरा राजखान्थियाव आखाइ होनाय बायदिबो जाहैदों आरो एबसु गैयालासेनो BTCनि मोनसेबो खामानिया जानायनि सम्भावना गैया बिटिआरनि मोनसेबो खामानिया जानायनि सम्भावना गैया स' बे बाथ्रा माखासेखौ नुनानै जोंनि माखासे सुबुंफोरा खिन्थु मेगन सानायाबो सैथो जे BTCनि बिटिआरनि माखासे सुक्तिफोरखौ माखासे दफाफोरखौ मावफुंनायाव एबसुआ थोंजोङैदि लोब्बा दं सुक्ति बादियै बे बाथ्राखौ गासैबो मिथिगो थेवबाबो मा एबसुखौ बिनिफ्राय डाइभार्ट खालामनो नाजादों नामा आंथ' बेबायदिबो सानो बे बाथ्राया सैथो एबसुआ मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन नाथाय नोंथांमोना सानो नामा पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोरा बा पलिटिकेल पार्टिफोरा नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोर गैयालासेनो हारसिंनो खामानि मावनो हाजोबो ना मा बिथांमोना इलेक्शनाव नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन गैयालासेनो नन पलिटिकेल अर्गेनाइजेसननि हेल्प गैयालासेनो माबा मोनसे मावफुंनो हामारोना मोनसे हारिया खालि पलिटिकेल पार्टिनि हेफाजाबैल'सो थांनानै थानो हामारोना मा नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोरजों थाफानानै खामानि मावाबा मोनसे हारिया बेबायदि गेरेमसा जानो हागोन ना मा नोंथांमोना बेबायदि सानो नामा नुदों जे जोंनि एबसुखौ माखासे मानसिफोरा जोबोर गाज्रि मोननो हमदों जे एबसुआ गासैबो पलिटिकेल लाइनाव थांजोब्बाय एबसुआ हारिखौ नस्थ' खालामबाय बिनिखायनो लायनो गावस्रासिगोननो एबसुआ बेबायदि UBPF हान्जाजों लोब्बा लाखिनानै BJPजों लोब्बा लाखिनानै खामानि मावनायनि थाखायनो एबसुआ गावस्रासिगोन आरो गुबुन मोनसे फरायसा हान्जा बानायसिगोन मा नोंथांमोना सानो नामा बै गोदान दाफुंनाय जि फरायसा हान्जा बा जायखिजाया नन पलिटिकेल अर्गेनाइजेसना दाखांनायनि उनाव पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखियालासेनो फिउचाराव खामानि मावनो हामारगोन ना मा नोंथांमोना बेबायदि सानना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय जोंनि फरायसा आफादाव जुदि माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा बिखौ फोसाबनाया जों साफ्रोम सुबुंनि मोनसे दायित्व जे एबसुआ ओरैबायदि लाइनजों थांदों गाज्रि लाइनजों थांदों गोरोन्थि मावदों बेखौ जों आसि दिन्थिनाया साफ्रोम सुबुंनि कर्तब्य नंगौ नाथाय बै फरायसा आफादा राजखान्थि हान्जाजों थाफानानै खामानि मावनायाव जुदि हारिया जेबो लाब जायाखैबा बेखौ जों बुंनो गोनां दं किन्तु हारिया जुदि माबा मोनसे लाब जादोंबा किन्तु जोंहा बेवहाय दुखु मोननांगौ गैया जों नुदों आसुखौ गोबाङानो बुंनो नागिरो आसुआ एसामिसफोरनि थाखाय असमिया हारिनि थाखाय सम्पद बिसोरो टटेलि पलिटिकेलनिफ्राय गोजानाव नाथाय बे बाथ्राया सैथोना मा आसुआ थारैनो पलिटिकेल पार्टिनिफ्राय
गोजानाव ना नोंथांमोना नुगोन माखासे लिडारफोरा माखासे दैदेनगिरिफोरा आसुनिफ्रायनो फैनाय कंग्रेसखौनो बुं बिजेपिखौनो बुं बा बेबायदिनो एजिपिखौनो बुं बै पार्टिफोरावबो बांसिनानो आसुनिफ्रायनो फैनाय बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगो स' बेबायदि बिथिङाव मा आसुआ टटेलि पलिटिकेल पार्टिनिफ्राय जानखाराव बे बाथ्राया सैथो नङा उइदाउट पलिटिकेल पार्टि नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोराबो खामानि मावनो हाया आरो पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोराबो बा पलिटिकेल पार्टिफोराबो नन पलिटिकेल अर्गेनाइजेसनफोरनि अनगायै रावबो हादर खुंनो हाया रायजो खुंनो हाया बे बाथ्राया सैथो स' दिनैनि थासारियाव एबसुखौ जाबायदि मानसिफोरा कन्डेम खालामगासिनो दं जाबायदि एबसुआरि जाबाय पलिटिकेल जाजोब्बाय नाथाय सुक्तिखौ नोंथांमोना फरायनानै मानो नायाखै सुक्तियाव मा दं सिमा बारायनायनि बेलायाव बायदिसिना बिथिंनि बेलायाव एबसुनि दायित्वआबो गोबां थागोन बे बाथ्रा गासैबो नोंथांमोना मिथिगौ थेवबाबो एबसुखौ पलिटिकेल जाबाय बेबायदि बुंबाय थादों नंगौ माखासे एबसुनि दैदेनगिरिफोराबो सुबिदा लानो थाखाय राजखान्थियाव हाबदों जायफोर बिथांमोना रिजाइन होनानै हाबदों बिथांमोनखौ बुंनो गोनां गैया अबयसे नाथाय जायफोर बिथांमोना एबसुआव थानानैनो माने इउपिपिएलनि खामानि मावदोंना मावाखै आंथ' नुवाखै बुंनायखौ बुंबाय आङो गोबां मानसिफोरा माने एबसुनि सेंग्राफोरा पलिटिकेल हानजानि जानानै खामानि मावदों एबसुआव थानानैनो बेबायदि माने गोबां ब्लेम ओंखारगासिनो दं नङा होमबा नाथाय जाबायदि बिटिआर सुक्ति खालामनानै लाना फैदों जोंनि रायजो राजायाबो मिथिगौ बेवहाय एबसुआ इउपिपिएलजों लोगो नांनानै बिजेपिजों लोगो नांनानै बा गुबुन राजखान्थि हानजाजों लोगो नांनानै खामानि मावाबा बे बिटिआरनि मोनफ्रोम दफाया सल्भ जानाया पसिबलानो नंखाया बे बाथ्राखौ मिथिनानैबो खिन्थु माखासे जोंनि दैदेनगिरि गोरों गोरा सानसुमैफोरा जायफोरा राजखान्थिनि फारसे गोबां धान्दा गोनां जाय एबसुखौ गादबनो नागिरदों इउपिपिएलखौ गादबनो नागिरदों माने बिथांमोना बेबायदि ब्लेम होदों आरो नाथाय आं बेखौ बुंगोन एबसुखौबो जे एबसुनि दैदेनगिरिफोरा नोंगो पलिटिकेल हानजाजों थानानै खामानि मावदोंबाबो नाथाय एबसुनि जि एम्स एन्ड अबजेक्टिभ एबसुनि जि संबिजिर बेखौबो जेन फिउचाराव बावगारलाङा आसा खालामो दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव एबसुआ गावसोरनि संबिजिरनि जि खान्थि बा एम्स एन्ड अबजेक्टिभ एबसुनि बेखौ माब्लाबो बावगारनाय नङा आरो बावगारनायबो नङा मानो होनोबा एबसुआ दिनै 50 बोसोरनिख्रुइबो बारा जाबाय होनबाबो गोरोन्थि गैया स' बै 50 बोसोरनि जारिमिनाव एबसुआल'सो ओरैबायदि मोनसे संगठन बर'नि जाय स्टेबल आरो जोबोर स्ट्रं आरो बर'नि मोनफ्रोम दाबियाव गोख्रोङै हेफाजाब मदद सापर्ट खालामबोदों आरो आगभाग लाबोदों बिबान लाबोदों दैदेनबोदों जातिखौ गोबां खैफोदनिफ्राय रैखाबो खालामबोदों ओरै नङा जे एबसुआल'सो बर' हारिखौ रैखा खालामबोदों एबसुआल'सो गासैबो बर'नि डिमान्डफोराव हेल्प खालामबोदों बा एबसुआनो गासैखौ लाबोदों बेबायदि मुथेबो नङा बेवहाय बिएलटिनि दायित्वआबो बहुद दङ बेवहाय एनडिएफबिनि दायित्वखौबो जों बुंनानै फोजोबनो हाया बर' थुनलाइ आफाद बा गुबुन गुबुन आफादफोरखौबो जोङो बुंनानै फोजोबनो हाया आरोबाव बेखिनियाव आं मोनसे बाथ्रा बुंगोन मोनसे हारिया जेसेबां हायो आफादा खमसो जानांगौ आंनि बादिबा जिखिनि बेसिक जि आफाद थानांगौ बेखिनिया थानायनि अनगायै गुबुन आबां जाबां आफादा मोनसे हारिनि थाखाय खहा गोनांसो आं बेखौ बुंगोन स' जों नुदों एबसुआ जोबोर स्ट्रं आफाद आरो थारैनो बर' हारिनि थाखाय सिनस्रि होनबाबो गोरोन्थि गैया स' बे बिथिङाव एबसु बायदि आरो गुबुन मोनसे आफाद दानि समाव दानानै एबसुखौ लोरबां खालामनो नाजानाय बा हारिखौ लोरबां खालामनो नाजानाया हारिखौ डाइभार्ट खालामनो नाजानाया सोखावनो नाजानाया थारैनो गोरोन्थि होननानै आं बुंगोन स' जोबनायाव नोंथांमोनखौ आं फिन सोंगोन मा एबसुआ इउपिपिएल हानजाजों खामानि मावमारदों बा इउपिपिएल हानजाजों लोगो नांनानै खामानि मावनाया थारैनो एबसुनि गोरोन्थि नामा मा बेबायदि खामानि मावनायाव बर' हारिया थारैनो खहा जागोन नामा ना लाब जागोन आं ओरैबो बुंगोन जुदि एबसुआ इउपिपिएलजों लोगो नांनानै इउपिपिएल बादि खामानि मावदोंबा आरो बेवहाय जुदि बर' हारिया लाब जामारदोंबा बेवहाय जोंहा दुखु मोननांगौ गैया आं बेखौसो बुंगोन हायोबा आरोबाव एबसुखौ स्ट्रं खालामबावनांगौसो गुबुन हानजा दायालासिनो आरोबाव एबसुखौ स्ट्रं खालामबावनांगौसो आरो एबसुआ जुदि मदद होयोबा आरो एबसुखौ जुदि सोरबा स्ट्रं खालामबावनानै होयोबा थारैनो इउपिपिएलआ बा बर'नि राजखान्थि हानजाफोरा गोख्रोङै खामानि मावसिननो हागोन नाथाय बेखौ खालामालासिनो जोंनिया मा खालामदों सोखावनो नागिरदों एबसुखौ ब्लेम खालामनो नागिरदों इउपिपिएलखौ ब्लेम खालामनो नागिरदों नोंगो राजखान्थि हिसाबै इउपिपिएलखौ एटाक खालामखानांगोन जुदि इउपिपिएल हानजाया सुक्ति बायदि खामानि मावाखैबा नांगौ बायदि जुदि खामानि मावोबा बेखौ एटाक खालामखानांगोन पलिटिकेल एटाक खालामखानांगोन गोरोन्थिखौ आसि दिन्थिखानो हानांगोन बे बाथ्रायाबो खिन्थु सैथो मानो होनबा एबसु आरो इउपिपिएलआनो 100% कारेक्ट जाजोबनो हाया बिथांमोनाबो गोरोन्थि मावगासिनो थादों सम सम नङा होमबा स' बेखौबो आसि दिन्थिखानांगोन बेखौबो जोङो एक्सेप्ट खालामखानांगोन बेबो गनायथाव नाथाय एबसुआ मा थारैनो दुरबल जाबाय मा एबसुआ बर' हारिनि थाखाय फोथायजाथाव नंमारला नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरदो आं नोंथांमोनखौ माखासे सोंथि सोंबाय स' बिनि फिननायखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव होबानो जाबाय थेंक इउ